Hello guys, good morning. आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदानै बरायनानै लायबाय आरो लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर। दायो आङो नै फुङाव सिखारबाय आरोना लोगोफोर 5:30आवनो। ओमफ्राय आङो फिसालानो टिफिन बानायनो नागिरदों आरोना। नै आङो माने आलु हाना लाबाय लोगोफोर नै। ओमफ्राय आङो दायो नै ओंखाम जानगासिनो दं आरोना नै। मा होनो राइस लांनो नागिरदों आरो आलुजों ओंखामजों एवना हरनोसै लोगोफोर। फिसालानो टिफिन बानायनो नागिरदों आङो। बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होदो आरोना। सोरबाफोर आंनि भिडिअ गोदानै फैनाय दंब्ला साबस्क्राइब खालामना गालांदो आरो लोगोफोर। ओमफ्राय आङो दायो भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना। ओमफ्राय नै फुङाव मेगना बुथे आरोना फुंनि अबस्था। आलुखौ एवगासिनो आरो आङो ना नै आलुखौ एवना लाग्रोनोसै। फिसालाया दिनै ओंखाम एवनायसो लाङोनो लोगोफोर स्कुलाव। आलुआव ओंखामखौ हरबाय आरो आङो नै लोगोफोर। आलुआव ओंखामखौ हरबाय आरोना आङो दायो। एवगासिनो आरोना नै आलुजों ओंखामजों। आलुआ एसे माबाद्रायबाय आरोना। फिसालाया लोंगासिनो आरोना लोगोफोर हारसिंनो। सामसजोंसो लोंबाय, गिलाससो लोंदो। नै ड्रेस गानहोगासिनो आरोना फिसालाखौ नै। हेल' बिदि जाया दे। आया नै दोनलांसै आरोना थांनांथारबाय। माने ओंखारबाय लोगोफोर थांसै स्कुलाव। ओरै दैयाव नांगोन आथिङा। आरोना स्कुलाव दायो साहा लोंखांबाय आरोना लोगोफोर। एबार आङो माने खामानि एसे मावनोसै आरोना। न'खौ सिबना लानोसै। बिमा फिसानो जोंना माबायदि अबस्था आरोना। ओरै मा होनो फिसालानि गस्ला एरि दङ कालाय गुजाय आरोना बिमा फिसा सानैदों एकदम। ओमफ्राय दा सिबनानै लानोसै आरोना। नै लोगोफोर ना लाखिदों आरोना नै जा मोजां आरोना नाया। ओमफ्राय बे नाखौ मानै थाइगिरजों जानो होनै दिनैसो नाखौ मोनबाय आरोना। ओमफ्राय थाइगिरखौ नायलाय लोगोफोर रानजोब्बाय थाइगिरा। माने नाजों जानो दोनैनो अबस्था गैला जासिबाय रानख्रेबजोब्बाय। ओमफ्राय दा नाखौ दिनैसो मोनबाय आरोना नै गबुलायबाय नायाबो लोगोफोर नै। ओमफ्राय दिनै जानोसै आरोना नाजों। सिबाय रानख्रेबजोब्बायहाय मा। नाखौबो सायनानै माने सायनाय नङा आरोना। ओमफ्राय दा सायना लानोसै नाखौ लोगोफोर। सानसुनि संनो रेडि लाबाय आरोना नै नाखौबो माने सायनानै सुनानै हालदै फुनना लाखाबाय। ओमफ्राय नै सामब्राम फानलौ ओमफ्राय नै थाव होबाय आरोना एवना लानोसै। ओमफ्राय नै थाइगिरखौबो हाना लाखाबाय लोगोफोर।
जानोसैलाय दिनै थाइगिरजों ना लोगोफोर टेस्टि सानसुनि ओंख्रि आरोना लोगोफोर संनोसै एबार ओमफ्राय नै एवगासिनो दं आरोना नाखौ लोगोफोर कहना जरूरी है प्यार हुआ है नाखौ एवनानै दोनथ'बाय आरोना नै ओमफ्राय एबार नै सामब्राम एवबाय एबार थाइगिरखौ होनोसै आरोना थाइगिरखौ होना लाबाय थाइगिरखौ हरबाय नै जोंनिया थाइगिरजों ना ओंख्रि आरोना गथ'फोर फिसालाफ्रा जाया बेनिखायनो नै पनिर लाबोबाय आरोना पनिरखौ संना होनोसै आलुजों फिसालानो थाइगिरा जि साइज जाबाय नाखौ हरबाय आरोना ओमफ्राय दै होनोसै आरोना लोगोफोर दै होना लाबाय पनिर आलुखौ संनो रेडि लाबाय आरो आङो नै ओमफ्राय नै सारायाव थाव होबाय आलुखौ एवगासिनो आङो दसे थानानैसो आङो पनिरखौ होनोसै आरो ओमफ्राय नै लोगोफोर थाइगिरजों ना संनाय ओंख्रिया मोनबाय आरोना नै ओमफ्राय आं दायो दुन्दिया होना लानोसै जि साइज जाबाय आरोना थाइगिरजों नाया नै टेस्टि एबार आङो मोदोमनायनि नै दुन्दिया होनासै आरोना नै लोगोफोर बरिया जाखाबाय ओमफ्राय मबाइलाव माबा फुरदांदां नुदों आरोना एसे ओमफ्राय नै ओरैनोबा जि गोमो आराम आरोना ओमफ्राय मबाइलावसो एसे बोरैबा फुरदांदां नुबाय आरोना मोनबाय ओंख्रियाबो मोनबाय नै लोगोफोर बिदिनो दुन्दिया होबाय आङो नै लोगोफोर फैसोना नों खाथियाव थानो आंजों लोगो जा मोदोमबाय आरोना गोथावनो बेखौ दुन्दिया होनानैखौ आं दसे खोबना दोनसै आरोना ओमफ्राय नै ओरैहाय फिसालानि ओंख्रिया नै पनिर आलुआ पनिर रोसिखौ होग्रोनोसै आङो नै बेनि उनावसो आङो दैखौ होगोन आरो पनिर रोसिखौ होनानै आङो दसे खोबना दोनसै आरोना ओमफ्राय बिनि उनाव आङो दै होनोसै